जोंनि माहारिनि लिडार्स दैदेनगिरिफोरनि गोरोन्थिनि गाज्रि आबहावाखौ जोंनि माहारिनि इयुन जेनेरेशनफोरा रुजुमलांनांगोन आरो दिनैनि बे समाव रुजुमनो गोनां बाध्य जानानै फैदों। যদি আজি ডিমাচা কাৰ্বি বড়ো মানুহখিনিৰ লগত আপুনি ভাষালৈ যুঁজিব খোজে তেতিয়া তাৰ আদাৰ ইম্পেক্ট আহি যায়, দেন আমি সৰু হৈ যাওঁ। मा गेरेन्टि दङ जे जोंनि ट्राइबेल हारिनि अरिजिन ट्रेडिशनेल राव हारिमु धोरोम सानस्रिफोरा लासै लासै सानफा एफा गोमालाङा होननानै मा गेरेन्टि दङ? ক'ব কাৰণে খুব ভাল যে অসমীয়া ভাষা ৰাজ্য ভাষা কৰি দিয়ক, প্ৰত্যেকটো পদে পদে অসমীয়া ভাষা কৰি দিয়ক। লগে লগে মোৰ কেবিনেটতে বড়ো মানুহখিনিয়ে কয় দাদা আমি কিন্তু আমাক বাহিৰত ৰাখিব, কাৰ্বি মানুহ এখনি কয় আমাক বাহিৰত ৰাখিব। আৰু যেতিয়াই অসমীয়া ভাষাটোৰ কথা কয় আমাৰ বাকী জনজাতীয় মানুহখিনিৰ মনটো সৰু হৈ যায়, তেওঁলোকে এই আমাক ভাষাটো জাপিয়ে দিব নেকি হিমন্ত বিশ্ব শৰ্মা এতিয়া। কিন্তু আদাৰৱাইজ তেওঁলোক আমাৰ একে, আমি অসমীয়া। ভাষাই যদি আমাৰ মাজত ভাঙোন আনে তাহলে এইটো আলোচনা নকৰাই ভাল। আমি এটা অৰ্ডাৰ দিলো যে অসমীয়াটো চৰকাৰী কাম কাজত ব্যৱহাৰ কৰিব লাগিব, তেতিয়া তেওঁলোকে সেইবাৰ কাৰ্বি ভাষাত কথা পাতিছে। আৰু যেতিয়া মই অৰ্ডাৰটো নতুনকৈ লিখিলো যে কাৰ্বি আলঙত কাৰ্বিত কথা ক'ব পাৰে, তেতিয়া মোৰ লগত অসমীয়াত কথা পতা আৰম্ভ কৰে। গতিকে কেতিয়াবা আবেগে আমাৰ মাজত বিদ্বেষো আনে, সেইকাৰণে খুব ভাবি চিন্তি ষ্টেপবিলাক ল'ব লাগে। আৰু মই ভাবো যে অসমীয়া মানুহক আটাইতকৈ ডাঙৰ প্ৰটেকশ্যন লাগে মাটিৰ প্ৰটেকশ্যন, আৰু অসমীয়া মানুহক ডাঙৰ প্ৰটেকশ্যন লাগে আমাৰ পলিটিকেল প্ৰটেকশ্যন। दिनै जोंनि ट्राइबेल हारिनि ओरैबायदि माखासे ट्राइबेल सुबुंफोर दङ जाय माखासे ट्राइबेल सुबुंफोरा गावनि थाखानाय राव हारिमु धोरोम सानस्रि बेखौ नेवसिनानै बे हारिनिनो धोरोम लाहैनानै बै हारिनिनो राव हारिमु सानस्रिखौ बोजबहैनानै गावखौनो गुस्लाय होनानै लाहैनाय गोबां दङ आरो बैफोर जाबाय साफा साफा जोलैनि हांगार। दा एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि माखासे गाज्रि खैसारनि थाखाय जोंनि हारिया जोंनि हारिखौ रैखा खालामनांगौनि थाखाय जोंनि हारिनि राव हारिमु धोरोम सानस्रिखौ बे बुहुमाव फोथांनानै लाखिनांगौब्ला आरो फोथांनानै लाखिनो थाखायनो जोंनि बर' हारिनि बिखायाव एनडिएफबि बायदि मोनसे हानजाखौ 1986 मायथाइयाव जोनोम होनो गोनां जानानै फैदों। आरो बर' माहारिनि बिफा मानाव गेदेर सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि लिडिंआव दैदेननायाव बर' माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायजों 1987 मायथाइयाव गणतान्त्रिक लामानि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टखौ खालामनो गोनां जानानै फैदों। गोथार स्ल'गान डिभाइड आसाम 50-50 वी वान्ट बड'लेण्ड वी वान्ट बड'लेण्ड। आरो लोगोसे फैयै फैयै 1996 मायथाइयाव बिएलटि बायदि मोनसे हानजाखौबो जोनोम होनो गोनां जानानै फैदों। जोंनि ट्राइबेल हारिखौ आरो मेजरलि जोंनि बे बर' हारिखौ एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफ्रा टार्गेट खालामदों, जेराव जोबोद दुखु गोनां जारिमिनफ्रा जोंनि बर'नि जारिमिनाव रोखा रोखा लिरनाय दङ। आरो बे जोंनि बर' हारिनि बिखायाव सोमजिलांनाय दुखुनि जारिमिननि बाथ्राफोरखौ साफ्रोमबो बर' फिसाफोरा गोसोआव गद गद लानानै आगान होलांनो रोंनांगोन। जोंनि बर' हारिनि थाखाय जोंनि सेपारेट बड'लेण्ड आन्दलन खालामनो थांनानै जाय बर' जोहोलाव जोहोलावजोफोरा गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ बावसोमलांबाय, बैसोरनि बेसेन गोसा बावसोमलांनाय जिउमाखौ जों जेब्लायबो मान होनो रोंनांगोन, जेब्लायबो जों खर' गंग्लायै सिबिनो रोंनांगोन। दिनै खुगायाव माहारिबादनि बाथ्रा बुंनानै गावनि माखासे बेनिफिट्स लानो नाजाबा जानाय नङा। जों बर' माहारिनि थाखाय दावहा नांनानै मुंख्लं जालांनाय बै बिर जोहोलाव जोहोलावजोफोरनि जोनोम सान सौफैब्लाल', थैनाय सान सौफैब्लाल' बिसोरनि मुंख्लं खाम्फानि सेराव आलारि बाथि सावहैनानै बिसोरखौ सिबिनो रोंब्लाल' जानाय नङा। बिसोरनि गोथारथि जा हारिनि थाखाय जा गोथार सानस्रि सोदोमस्रि, हारिखौ जेरैबायदि अननाय, हारिखौ लानानै जेरैबायदि सिमां सुजुनाय, बै सानस्रि सोदोमस्रिखौबो जोंनि बे सानस्रि सोदोमस्रियाव सोनानै लानो जों रोंनांगोन। दिनै जों गावबा गावनो साग्रि जानांगोन, जों गावबा गावखौनो गाव हारसिङैनो हारिनि सेन्टिमेन्टेलखौ लानानै फोजाखांनो हानांगोन। अब्लासो
जोंनि बर' हारिनि थाखाय दावहा नांनानै मुंख्लं जालांनाय बै बिर जोहोलाव जोहोलावजोफोरनि गोथार जिउमानि गोथारथिया जेब्लायबो गोथां जानानै थागोन। नाथाय जोंनि बर'नि बिखायाव बर' हारिनि थाखाय दावहा नांनानै मुंख्लं जालांनाय बै बिर जोहोलाव जोहोलावजोफोरनि मुंख्लंनि बेसेनखौ लानानै पलिटिक्स खालामबावनो नाजानाय जों दिनैयो नुनो मोनो। 1988 मायथाइ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय भुमका गामिनि 53 बांसिन जोंनि बर' बिमा माहारिफोरखौ बर' हिनजावफोरखौ देरफुनाय 12 बोसोर 13 बोसोरनि उन्दै हिनजावसाफोरखौबो बे 1988 मायथाइनि जानुवारि दाननि 25 आरो 27 कालार बे गोजां बोथोरनि समाव हरनै बे आसाम स्टेटनिनो आसाम पुलिस आरो आसाम पुलिस टास्क फर्सआ नायगार हरनै जिनाहारि खालामदों। जाय जाथायजों जोंनि बर' बिमा माहारिफ्रा गावबा गावनि गोथारथि गावबा गावनि गोथार जिउनि बेसेनखौ खोमानानै लानांदोंमोन। आरो बै जाथायनि समाव माबायदि सातजाला अयथासार खालामजादोंमोन बै जाथायखौ एसे उनफिननानै सानहरफिनना नायहर। दिनै गुबुन हारिनि पलिटिकेल लिडार्सफोरा देरहालांखांनायनि उनावहाय गावबा गावनि हारिनि माखासे इम्पर्टेन्ट इस्युखौ लानानै दिनैयो दाबि दैखांनो हायोब्ला बाथ्रा बुंनो हायोब्ला दिनै जोंनि ट्राइबेल हारिनि जोंनि बर' हारिनि बै लिडार्स दैदेनगिरिफ्रा मानो हारिनि माहारिनि इस्युखौ लानानै दाबि दैखांनो हाया? बै गुबुन हारिनि लिडार्स दैदेनगिरिफ्राबो बिसायख'थि समाव साफ्रोमबो जाथिनि सेराव थांनानै भट बिहोयो, रायदाव होयो, मेल मिटिं खालामहैयो। नाथाय देरहालांखांनायनि उनावहाय थख'यै गावनिल' हारिनि माखासे इस्युखौ लानानै दाबि दैखाङो, बेबो गोख्रों रावजों। नाथाय मानो जोंनि हारिनि लिडार्स दैदेनगिरिफ्रा मानो हाया? दिनै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि हायाव 6 लाख बिगानिबो बांसिन हायाव नन ट्राइबेल हारिनि सुबुंफ्रा दखल खालामनानै दङ। गोलाव समनिफ्राय दखल खालामनानै थाबोदों। जोंनि हायाव थानानैनो जोंनि बिमा माहारिखौ जिनाहारि खालामनानै सिथारो, जोंजोंनो दानलाय सुलाय खालामो। आरो जोंनि गेजेराव दिनै साधारन मोनसे बिटिसि काउन्सिल बायदि जा मोनसे पलिटिकल रुलिं सिस्टेम, दिनै बे बिटिसि काउन्सिल पलिटिकल सिस्टेमाव जोंनि बर' हारिनि गोबां बर' फिसाफोरा गावजों गावनि गेजेराव बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि हायाव दखल खालामनानै थानाय नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरखौ इलेक्सन खालामनो थाखाय गावनि सेथ्लायावसो सोंखारिलायबाय थानाय आरो गावजों गावनि गेजेराव सोंखारिलायबाय थानायनि गेजेरावबो मोनसे मोजां सलुसनखौ जों मोननो हायो। आरो बे मोजां सलुसननि गेजेरजों जोंनि हारिनि बिखायाव थानाय स्टेन्डिं बै लिडार्सफोरखौ जों फोजाखांनो हानांगोन। दिनै जेसेबांखिनि नन ट्राइबेल हारिनि सुबुंफ्रा जोंनि बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि हायाव दखल खालामनानै दङ, बैसोरखौ इलेक्सन खालामनानै जोंनि बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि हाखौ जोंनि आखायाव होनायनि गुबै बिबाना गुबै दायित्वआ स्टेट गभर्नमेन्टनि आखायाव दङ। आरो बेखौ जों लानोब्ला, बेखौ जों मोननोब्ला जोंनि ट्राइबेल हारिनि बिखायाव थानाय साफ्रोमबो ट्राइबेल लिडार्स दैदेनगिरिफ्रा बे स्टेट गभर्नमेन्टखौ दाबि दैखांनो हानांगोन। नाथाय जों मा नुनो मोनो? खुगा मुथेनानै गावनि माखासे बाहागोखौ लानानै सिरि सिरि बबेबा खनायाव एरसोना थानायखौसो जों दिनैयो नुनो मोनो। दिनै पलिटिक्सआ जोंनि हारिनि थाखाय जोबोद इम्पर्टेन्ट। पलिटिक्सखौबो जोंनो नांगौ। आरो जायफोर जोंनि माहारिनि इस्युफोरा, जाय जेंना जेथोफोरा पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों सुस्रांनानै जों लानो हायो आरो जों सुस्रांनानै लानो थाखाय जोङो डिमान्ड खालामनो हायो, बै इम्पर्टेन्ट इस्युफोरखौ पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों सुस्रांनांगौनि थाखाय खामानि मावनाय बाथ्रा बुंनायखौ जोङो नुफेराखैनो। अब्ला फैबाय थानाय समाव दिनै गावबा गावनि प्रपार्टि आरजिनो थाखायल', गावबा गावनि लाइफखौ लाक्जारि लाइफ खालामनो थाखायल' रायजो राजानि मोनफा मोनफा बेसेन गोसा भटखौ बिनो फैबाय थानोसै, मोनबाय थानो लुबैनोसै, बेबायदिखौ सुजुग आरो सुबिदा होनाय नङा। दिनै माहारिनि इम्पर्टेन्ट इस्युखौ, जाय इम्पर्टेन्ट इस्युफ्रा पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों सुस्रांजायो, बै पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों सुस्रांजानाय इम्पर्टेन्ट इस्युखौ जेन जोंनि हारिनि साफ्रोमबो पलिटिशियानफोरा नोजोर होयो। जोंनि दा समनि एट प्रेजेन्ट जा लाइमोनफोर, इयुथ जेनेरेसनफोर जाबायदि भुगिनो गोनां जानानै फैदों,
बै आपकामिं फैबाय थानाय जोंनि जिथु इयुन जेनेरेसनफोरा ओरैबायदि मोनसे गाज्रि थासारियाव थाफैनो गोनां जानानै फैगोन। बे गाज्रि थासारिया माबायदि जागोन बेखौ समासो सानसे फोरमान होगोन। बेनिखायनो जोंनि बर' हारिनि बिखायाव जेसेबांखिनि लिडार्स दैदेनगिरिफोर दङ 80-90% बै लिडार्स दैदेनगिरिफोरखौ चेन्ज सोलायनो गोनां दङ आरो सोलायनांगौनि थाखाय जोबोद इम्परटेन्ट जानानै फैदों। मानगोनां रायजो राजा आफा बिदा फंबायमोन, आंना सिदा बाथ्रा थोंजों बाथ्राखा। गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि, जै बर' बिमानि।